तामुलपुर जिल्लायाव गासै 2,000सो सुबुंनि खुद्रि सारनाय दैमायाव अन्थाइबाला जावनायखौ बन्द खालामनांगौ। काला नदी मथंगा बान्दोखौ थाबैनो थेनांगौ। बान्दो थेनानै आबादारिफोरनि आबाद मावनायाव दैनि सुबिदा खालामनांगौ। जेंनाखौ थाबैनो सुस्रांथारनांगोन, नङाब्ला जिरायना थाया होननानै खमैब्लाबो 2,000सो हौवा हिन्जाव सुबुंफोरा खुद्रि सारदों आरो हानजा सुरदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय काला नदी मथंगा बान्दोआ मोजां नङा। फारसेथिं दैमायाव आयेननि बेरेखा अन्थाइबाला जावनायाबो सोलिबाय थायो, जायनाखि ओनसोलनि थाखाय खहा गोनां। बेखौनो लानानै काला नदी मथंगा आन्चलिक बान्दो आफादा 5 घन्टा खुद्रि सारनाय आरो हानजा सुरनाय हाबाफारि लादों। हाबाफारि लानायनि गेजेरजों सरकारखौ थाबैनो बेनि सायाव नोजोर होनानै सुस्रांनानै होनो थाखाय खावलायदों। बेवहाय 12,000सो सुबुङा ज' जानानै जों दिनै दैनि थाखाय जोङो बाहाय प्रतिबाद खालामनो फैदों आरो लोगोसे जों महिलाफोराबो बा पुरुषफोरजों लोगो जानानै जों दिनै हेफाजाब होनांगौ जादों। मानो होनबा जोंनि दुब्लियाव खेथिया रानजोब्बाय, हाया गावस्राजोब्बाय। फारसेथिं जोंनि न'खरफोरावबो सोलिनो थाखाय जोंहा दैनि बहुद खस्थ' जादों। बोरमा मोसौ दै दौनो बा जों जि जोम सुनो दुगैनो जोङो बे काला नदीनि दैजोंसो जोङो गासिबो निर्भर खालामजोबोमोन नालाय। दिनै जों बे दैया दानो बान्दो थेयो, दानो अखा हानानै बायलांजोबो। बिनि थाखायनो बहुद खस्थ' मोनबाय रायजोफ्रा। ओंखायनो जों दिनै सरकारनियाव खावलायदों आरो जोंनो जाहाथे सिथाय बान्दो मोनसे होयोब्ला जों गोजोनगौमोन आरो सरकारनियाव जोंनो बेबादिखौबो होनो हायाब्ला जों आरो बेनिखौ देरसिन जोङो आन्दलनखौनो खालामलांनांगौ जागोन आरो। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।